दै गाबोन समफोर दिनै दैफोर डिक्लेयार जाबानो लोगो लोगो गैयाबाबो जोंनाव 250-300 जन जयनिं जानो जोंनाव लिस्ट फैगासिनो दङ। हाग्रामा सारनाव जोंनिफ्राय 12-13 बोसोर जयनिं जादों जों बेखौ नुनो मोन्दों। नाथाय बे जयनिं जानायफोरखौ जोङो ओरैबायदि जोङो माने जोंनि थाखाय जों गोजोननायसो मोनाखै। 14 चिरांखौ जोदोना जोखाना गालांदों होनना बुंदों। 37टा गामिया हाब्रु गोनां मोनसेबो लामा गैला। नोंथांमोननि हाथिसार प्राइमारिनिफ्राय मैया इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव जयनिं जानाय जों नुनो मोन्दों। माबायदि थासारियाव बिथांमोना जयनिं जायो? खुलुमबाय मिडिया नोंथांमोननिसिम। जोंबो निस्सय मैया ससियेल मिडियायाव नुदों जे जोंनि हाथिसार इउपिपिएल प्राइमारिनिफ्राय बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैनाय बिथांमोनहा 12 जन होननानै बुंनानै लादों गावसोरखौ। नाथाय जों बुंनो सानो जे बिथांमोननि बे 12 जनाबो जोंनि इउपिपिएल दोलोनि गुबै सोद्रोमा नंखायामोन। बिथांमोनहा बिपिएफआवनो दंखायोमोन सिगांहाय। बिनिफ्राय बिपिएफनिफ्राय जोंनियावहाय सिगाङाव फैदोंमोन, खामानि मावफैदोंमोन आरो दा बिथांमोना बिपिएफआव थांफिनबाय होननानै जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। बिथांमोनखौ जोङो दिनै क्लियारिफिकेसन होनो लुबैयो जे जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव मानो थांनो गोनां जाखो। आङो सासे सुबुंखौ बुंगोन थांखिनानै जे समिरन बसुमतारी। बिथाङा जोंनि इउपिपिएलआव थानानै खामानि मावदों होननानै बुंदों। बिथाङा निस्सय मावदोंमोन सिगांहाय हाथिसार इउपिपिएल प्राइमारिनि इयुथ्सनि प्रेसिडेन्ट जादोंमोन। बिथाङा बे इयुथनि प्रेसिडेन्टआवबो मोजाङै मावनो हायाखै। बिथाङा जोंनि इउपिपिएलनिफ्राय गोबां सुबिदा मोनबाय। सुबिदाया बेनो बिथाङा आरो जोंनि हाथिसार उइकलि बाजारनिबो बाजार कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि। दा सेक्रेटारि हिसाबै बिथांमोना सालायलांगासिनोमोन। नाथाय बे जोंनि हाथिसार उइकलि बाजारनि उइकलिनि फैसा खांनाय आरो इयारलि फैसा खांनाय बे फैसाफ्रा बिथांमोननि आखायावनो दंहैजोबो। दा बे फैसाखौ बिथांमोनहा गावसोरनि आखायाव थानायलाय दा हिसाब होनो हायाखै। गोबां रां दंहैयो बिथांमोननि आखायाव। दा रायजोफोरनो बे हिसाबखौ होनो हायाखै। बिथांमोना निस्सय बे रांखौ बाहायसनबाय जानो हागौ। दा बाहायसननानै बिथांमोना होनो हायैलाय, डिक्लेयार होनो हायैलाय, बेखौ जोंनो हिसाब होनो हायैलाय बिथांमोना बेयाव बारलांनो गोनां जादों होननानै जों सानो। बेजों लोगोसे बिथांमोना जोंनि इउपिपिएलआव थानानै गोबां सुबिदा मोनाखै नङा, मोनबाय। बिथाङा इयुथनि जानानै स्किम मोनबाय। 11 लाखनि लेट्रिन मावदों। दा बे लेट्रिननि रांखौबो बिथांमोननि इयुथ्स लोगोफ्रा मोनाखै होननानै जोंनि सिगाङाव बुंदों। दा बिथाङानो मावनाय हिसाबै बिथाङानो लाजोबदों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों। आरो लोगोसे बिथाङा मोनसे जोंनि इउपिपिएल सरकारनिफ्राय कुवारिबो मोनदों। आइ रिभार होननाय मोनसे आइ बिमा दैयाव। दा बे कुवारिखौ बिथाङा सालायबोनानै इयुथ्सनो मावनो मोन्दोंमोन। दा सालायबोनानै 5 बोसोर जाबाय। दा 5 बोसोर जानानै दा बिथाङा गोबां जोंनि इउपिपिएलनिफ्रायनो रां आरजिनानै गुबुन पार्टियाव थांबाय। आं बेखौनो बुंनो लुबैयोदि बिथाङा सुबिदाबादि। मानो सुबिदाबादि होनोब्ला जोंनि इउपिपिएल सरकारनिफ्राय गोबां रां आरजिनानै आरो बिथाङा बुंनो लुबैबावो आं जोंहा फेरेंगा सार रनजित बसुमतारीनिफ्राय बसुमतारीनावनो बिथाङा थायोमोन आरो बिथांजोंनो बियो रिलेसन दङमोन। आरो रनजित सारनिफ्राय गोबां बेबायदिनो सुबिदा लानानै बिथांनाव जेबो बिनो आरो सुबिदा गैयैलाय जोंहा आसाम फुटबल एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि सांग्रां ब्रह्म सारजों थाहैदोंमोन सिगांहाय। बेनाव सुबिदा लानो थाखाय आरो बिथांजों थाहैबावदोंमोन। बिनि उनाव आरो बिथांनिफ्राय गोबां सुबिदा मोनदों। बिथांनिफ्रायबो स्किमफोर मोनाखैब्लाबो बिथाङा
माखासे रांनि अनसुंथाइ मोनदों आरो बे अनसुंथाइ रांखौ लानानै बिथाङा आरो फिन फेरेंगा सारनियावनो बियो हाबसोना थाहैबावनो गोनां जादों हाबसोना थाहैबावदों आरो बिथाङा बेबायदिनो बिनो जेबो उफाय गैयैलाय दा बिथाङा गुबुन पार्टियाव सुबिदा लाहैबावनो थाखाय बिपिएफआव जयनिं जाहैदों दा बिथांमोनखौ आङो मैया जयनिं जाहैनाय जे पार्टी बिपिएफ पार्टी बिथांमोनखौसो आं खावलायनो लुबैयो बिथांमोनखौ नोजोर होनांगोन बिथांमोना जाहैबाय सुबिदाबादि मोनब्लाबो मोनाखै होनो थोरसियावनो जानानै थांनानै थोरसियावनो खिनानै गालांग्रा बेनिखायनो आङो बिपिएफनि लिडार्स नोंथांमोनखौबो खावलायनो लुबैयो बिथांमोनखौ नोजोर हो बिथांमोना उनाव नङाबा नोंसोरखौबो बेबायदिनो बरनाम होनो हागौ फाननो हागौ आंनि बुंनाया बेनोसै मैया दे हाग्रामा सारनाव जोंनिफ्राय 12-13 जयनिं जादों जों बेखौ नुनो मोन्दों नाथाय बे जयनिं जानायफोरखौ जोङो ओरैबायदि जोङो माने जोंनि थाखाय जों गोजोननायसो मोनदों बिथांमोन थांनायखौ मोनसे बिनय ब्रह्म होननाय बिथांखौ बुंनो सानबाय बिनय ब्रह्म बिथाङा जोंनि फेरेंगा सारखौ 14 चिरांखौ जोगदोना जोखना गालांदों होनना बुंदों बेहा मा प्रुफ दं बे बिथाङा सासे बेलटिसोखा आरो जोंनाव सुबिदा लानो जयनिं जाफैदोंमोन बिथाङा जयनिं जाफैनायनि सरकार दानाय लोगो लोगो बिथाङा दोंथाम लामा मावनो मोन्दों दोंथाम लामा मावनो मोननानै बिथाङा बिराद बनो सुबिदा मोन्दों खामायनो हादों ओमफ्राय दा बिथाङा मा बुंदों बेयाहाय जेबो मावाखै माबोरै मावाखै बुंनो हाखै बिथाङालाय जोंनाव दा दैया 39टा दै खुरबाय 21टा दंखल आरो 18टा JJA मावनाय जाबाय आरो जोंनि हाथिसार हिसाबै जों गोख्रों बुङोदि जोंनि बे हाथिसाराव 37टा गामिया हाब्रु गोनां मोनसेबो लामा गैला क्लियार ओमफ्राय दिनै बिनय बिथाङा दिनै माब्रैथो बुंनो हाखो बिनि मेगना नुवाखै नामा गावनो दे दोंथाम लामा मावनो मोनजादों सरकार दानाय लोगो लोगो बेखौ रायजोआव नुवाखै नामा बेखौ जोङो गोख्रोङै बुंनो सानदों बिथाङा लाजिनांथाव बाथ्राखौ बुंना लानो नाङा बिथाङा बेलथि खाखाय सुबिदा लानो फैदोंमोन सुबिदा मोनखांनानै आरो सुबिदा लानो थांदों बिथाङा नाथाय बिथांखौ मिथिगौ दे बे जायगायाव माबायदि थगायसुला मानसि दिनै बिपिएफनि बिथांमोना दिनै बिथां थांनाय लोगो लोगो जोंनाव खोथा होगासिनो दङ मानो होनबा बिथांमोननि महरखौ नायनो बायो माफा गुनजेर हिसाबैहाय दा जोंनाव गाबोन समफोर दिनैफोर डिक्लेयार जाबानो लोगो लोगो गैयाबाबो जोंनाव 250-300 जन जयनिं जानो जोंनावहाय लिस्ट फैगासिनो दङ जोंहा जोबोद गोजोननाय दङ बिथांमोना दिनै बिपिएफआव थांबाय बिपिएफनि मोजां मानसिफोरा जोंनि इउपिपिएलआव फैनो थाखाय लिस्ट होगासिनो दङ बेखौ जोंहा दुरबल गैया जों देरहादों खारथांखा सोरबा बिनयनि बुंनायजों जेबो गोहोम गोग्लैया बिनय मानो होनबा बेलटिखा जोंनि मावनायखौ माबोरै बुंनो हागौ बिलाय मानो मावाखै आं दा बुंबायना 39टा दंखल खुरबाय सिगां बिपिएफनि बेलायाव मोनबाल' दङमोन दिनै सारि बोसोरावनो जोंनि सरकारा 39टा दंखल होबाय 37टा गामिया मोनसेबो हाब्रु गोनां गैला होमब्ला मा नुखो बियो मेगना माबोरै बुंनो हाखो जेबो मावाखै 14 चिरांखौ जोगदाना गालांदों माबोरै बुंनो हाखो प्रुफआ बेनो बेखायनो जों बिथांमोन जे थांदों दंफैयोमोन अब्लाबो ओंखारखाङो बिथाङा माने सुबिदा मोनखानो सिरि उन्दुना थादोंमोन ओमफ्राय दा आरोबाव सुबिदा बेखौ आं खावलायदों बिपिएफनि बिथांमोनखौहाय नोंथांमोना बेसिकखौ माफा गुनजेर होनना मिथिखागौ दा मोजां सांग्रां नोजोर होनाला मोजां बिथांमोनखौ नोजोर हो नाथाय नोंथांमोनखौ गाख्लायनानै बिथांमोना नोंथांमोननि मोनजानांगौ गरसेखौ मोनजानांगौ गोदोनाव गाखोनानै हादि दरगला बादि मावलांनो थाखाय नोंथांमोननो सुबिदा लानो थांदों नाथाय बिथांमोना मिथिखागौ जे बिथांमोन मानै गुनजेर बाराय थांबाय जोंनि थाखाय बिराद गोजोननाय दङ जोंहा दा सान्थि दङ आरो दा जोंनाव बिथांमोन थानाय लोगो लोगो जोंनाव नायदो मानसिया एम्फौ बायदि बांगासिनो दङ मानो बांदों होनना बुङोबा बिथांमोननि महरखौ नायनो बायो बेनिखायनो जोंनाव फैदों आंनि बुंनांगौ बेनोल'